दादा की नाम राम लक्ष्मी खुलुमबाय जोबोर सायख'मलै इउटुब चेनेलाव बयखौबो बारा हरलायबाय नै दिनै दंफैयो काजिरङा हालदैबारि बुरिबाय मन्दिराव नै बिथिंजाय जोंहा गणेश बाबा दं नुदोंना नै गणेश बाबा थुखैदोंमोन थुखैखांबाय गिथावना नुखायोलै खाथियाव एकदम माने सिदा थाब्लाथाय गिथावना नुखायो आदा गणेश बाबाया एकदम नै गणेश बाबा लोगो मोनखाबाय मन्दिरावनो एकदम नै खाथियावनो ना काजिरङानि मन्दिराव की नाम ओ दादा की नाम राम लक्ष्मी ओइ खाथियाव फैदोंलै गियोलै आङो खाथियाव फैदों हा लक्ष्मी आरो शिबानी अ दे ठीक আছে लक्ष्मी आरो शिबानी नोलै नामा जा गिदिर नुखायो आदाया दायो गणेश बाबानो थालिर दौदों आरोना थालिर होदों गैला हरजोब्बाय बेरे फुंजानि बिराद खाफाल गोनां फुङावनो नै दायो आरो थालिर लाबोबावबाय होनसै खुलिफिनि दिदायाव सुर'दै आइसे बिराद गिदिर नुखायोलै खाथियाव गिथावना मोनखायो खाथियाव गिथावना नुखायो औवाखौ जागासिनो दङ औवा गनखौ होखादोंसो ना औवाखौ जाखायोना बिसोरो लामाया बिराद डेन्जार अन्थाइ ख्रेब ख्रेब गोजा हादोंना आदा थाबायनो हादों अन्थाइ फिसा फिसा नै अन्थाइ सेरेब सेरेब बिराद दंसोयो नै बिदि अन्थाइया उपाय गैया थाबायथारनांगौ मन्दिरानो दाबो खेवथ'वाखै मन्दिरा 6टा बाजियाव खेवगोननो ओमफ्राय दा 6टा जाथ'वाखै आरोना एसे नांबावगौ 6टा जानो नेगासिनो जोङो मन्दिरा खेवबाथाय खुलुमनानै दर्शन खालामनानै ओंखारलांसै आरोना होमबा थांनायनि भिउसखौ नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरोना काजिरङानि माखासे भिउसफोरखौ लोगोफोर नायलांबाय था ब्लगखौ जोबजासिम लोगोफोर दायो फुजाखौ होखांबाय मन्दिराव खेवबाय 6टा बाजियाव खेवगोन होनदोंमोन 6टा बाजियाव खेवबाय आरोना नैबे हालदैबारि बुरिमाइ मन्दिराव खेननै जाबाय आरोना आङो फैनाया बे मन्दिरा हिस्ट'रि दं गोबां हिस्ट'रि हाबनानै दं बे मन्दिराव नोंथांमोना मिन्थिनो लुगैदोंब्ला इउटुबाव सार्च खालामनानै नायब्लानो मोनगोन आरोना हालदैबारि बुरिमाइ मन्दिर नैबे लामाजों जायनो थाङो जायनो गारि थाङो बिसोरनो माने लाखिनानै बेल दामलाङो फैसा 10-20 होलाङो आरोना ओमफ्राय लोगोफोर नैबे लामाजोंनो शिबसागर थाङो नैबेजोंनो ओरैजाय शिबसागर मोनहैयो आरोना नैबे बक्स फिसाखौनो जों दामखावो थिगसे देन्जार गोमो नैबे मासेया एसे गिनांगौनोलै बोहरलाबायोनो नैबे मासेया जि देन्जार नायखायो नै सिदा सिदा थानायखाय माबायदि नाङो आयु बोरैबा मोनसे नांखायो माने नै थालिर दौदों थालिर होदों One hour later. Guys, जोङो दायो गान्दा नायनो नागिरदों गान्दा नैबेनिफ्राय गान्दा नुयो आरोना बेयावहाय दरबिंजों नाहरनांगौ मा दा गान्दा नायनो नागिरदोंमोन नामा गान्दा नायनो नागिरदोंमोनलै गैया माथो गान्दायानो गैया मैसोसो मैसो दं मानै मै दं जोंनि खाफालाव माथो गान्दायानो गैयालै गाइसमेन गान्दाखौनो माथो नुनाय नंला नामा दिनै थांनाय बोसोराव नुदोंमोन नुदों आदा
ना मैसो माबाखौ मैसो नङा गान्दा नुवाखै ना दाउआ नायलाय पार्टनार ओरै फै नायदो दे नाय दाउब'नि मेगनखौ नाहरगोन आं मा नुदों आदा एसे बुंलाय मा नुदों हाग्रानि मैसो हाग्रानि बिनिफ्रायथ' दाउब' बिनि मबाइलতে ভাল দেখি পাইছে এইটো সা এটো হল আল্ট্রা স্যামসাং আল্ট্রা ক্যামেরা সা ইয়া হরিণ मै नै मैया नैबे मै স্যামসাং আল্ট্রা কিমান আসলে বিনি 2 লাখ 1.5 লাখ 1.5 লাখ हरिण तो गाइस मोन आंबो नायनोसै माबायदि नुयो मैखौ नायग्रोनि र' मैखौ नुदों खाथियाव मासे दं मै मासे दं मोजां नुवालै ब्लार नुयो मै मासे दं गाइस मोन बिराद गोजानाव ओमफ्राय गान्दा नुदिया दिनै जोंनि खाफालाव गान्दा गैयालै दिनै नुदिया गाइस मोन बमरागुरि दालां मोनबाय जोङो गाइस मोन दायो बेनो बमरागुरि दालाङा गाइस मोन नै बेनो बुरलुंबुथुर दैया एसे गिदिर जादों एसे देरदों दैया Two hours later. तो गाइस मोन जोंनि नैबे पानबारियावबो जोंनिया नैबे शिव मन्दिर गोदानाव मानुसा भितरत पुरा भिर नैसिम दं लाइनानै ओइयो दरजालगे लाइन होसे होआबा जोंना एसे दामनानै मोसानांगौसो एसे थांफानो फाला 10ता जानोसै जाम जालायदों ट्राफिक जाम जालायबायलै माथो जोंना नै बार'सिम थांनाय लामाया टाउननिफ्राय